आदामोनहा ओंखाम गोजाखौनो जादो ओंख्रिबो गैया दे Hello guys and welcome back my YouTube channel. So logoफोर नोंथांखौ आंनि YouTube channelआव गोदानै बरायनो थाबाय आरोना. So दायो जोङो मोनसे जायगायाव थांगासिनो आरोना दैसंगुरि होननाय जायगायाव दिनैहाय माने गोदोनि डकुमेन्टारि भिडिअ फार्स्ट ओंखारजेननाय भिडिअ आरोना आलायारन बियो 1986 आव ओंखारदोंमोन दा बे भिडिअखौ नायनो थांगासिनो आरोना लोगोफोर स' लोगोफोर माबायदि जागोन इन्टारेस्टिं जागोन मा जागोन नायदो आरोना माने बे भिडिअआथ' ओरैबायदि माने डकुमेन्टारि भिडिअसो नालाय फार्स्ट ओंखारजेननाय भिडिअ ओमफ्रायहाय बेयावहाय एक्सननि माबा थानाय नङा बायदि मोनदों नायनोसै गोदोनि भिडिअ माबायदि नुयो गोबावजों खनसे बेसेबांबा गोबाव मोनसेमोन आरोना बे भिडिअआ ओंखारनाया खिन्थु नुवाखैमोन गोदोनि आबै आबौमोनासो नुदोंमोन ना आइ आफा नुदोंमोन दिनै जों नुवाखैमोन आरोना दायो जों नायनो थांगासिनो दङ बे भिडिअआ माबायदि जागोन जों बुंनो हाया आरोना जिखुनु जाया नायनोसै आरो बे गोदोनि भिडिअ डकुमेन्टारि भिडिअखौ जोंनि आबै आबौनि गोदोनि आरो दानि इयुन जेनेरेसना माबायदि नायो भिडिअखौ माबायदि सापर्ट खालामो आरो माबायदि मोजां मोनो जों बेखौ नायगोन आरोना आरो आं खोन्थानो नाजागोन स' लोगोफोर बिदिब्ला जों थांबाय थानोसै दा गारियाव नै बाजैमोन दङ आदा दङ बाजै दङ आब' दङ दा नायनोसै आरोना आरो माखासे लोगोफोर दङ स' लोगोफोर नोंसोरबो नायलांबाय थादो आरोना लायनै गारिया बिदिनो आरोना नै लायनै बिसोरबो थांगोन स' लोगोफोरजों दा गारि गाखोनोसै नै लायनै बबाव गाखोनो गाखोनोसै नैबाव हेलौ नोंबो नायगोन भिडिअखौ हा बे गावखासो बेयो नोंबो नायगोन माबायदि नायगोन नों गाखोबाय आरोना लोगोफोर नोंसोरबो नायलांबाय था आरोना माबायदि जागोन भिडिअखौ जोंबो मिथिया गोदोनि भिडिअ ना नायनोसै आरोना टिकेटआथ' लाखाबाय नै जोंहा माने गोरलै इधर देखो इधर उठा नागदों नों उठा नागदों Alayaron kan naik nado hundra nani. उठा नागदों Bukan rale mah. Alayaron kan naiknya उठा नागदों बुंद्रायाखै Tadso. lah लोगोफ्रा नोंखौ गाज्रि सोंहरसिगोन ओइ Saruku sundra saruku. बुं आंनि लोगोफ्रा नोंखौ गाज्रि सोंहरसिगोन Dia kok थांनो दा सिमां बायदि नुजाफैखो आरो मैयासो सोर आं बेलेगावसो थांदोंमोन जा गोसोखांदोंना आंनि लोगोफोरजों रायलायहरलाय आंनि लोगोफोरजों रायलायहरलाय माखै गया जासिबावबाय लागावबाय नै आलायारन सिनेमा नायग्राफोर आलायारन सिनेमा नायसै नुबाय दा आलायारन सिनेमा नायसै नुवाखै बेसेबां टेनसन थाखा आलौजोबसिगोन नायसै नायलांबाय था गाइसमोन दे नायलांबाय था ना बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो फैदों नायनांगौ बयबो नायनांगौ स' लोगोफोर दायो सफैबाय आरोना सिनेमा नायग्रायावहाय गय जादों गय जादों दा गय मोननै दखाना सोलाबसिगोन गोगोमनो सोफैसिगोन दखाना गाइसमान दायो हाबसिगोन आरोना लोगोफोर दायो नायसिगोन आरोना हाबसिगोन दायो ओमफ्राय नैबे जाबाय VIP नि टिकेट आरोना नैबेजों हाबगासिनो टिकेट जागासिनो टिकेट ओमफ्राय जोंहाथ' VIP टिकेट जालांसै नालाय नै VIP टिकेट बियो दा नैबेजों हाबसिगोन आरोना दा ओरै जागासिनो नै हाबगासिनो बिहिटार दा VIP नि सियाराव गाखोसिगोन आरोखि ना नै जोंफ्रा स' लोगोफोर नायलांबाय था दै बर' हाबफैबाय आरोना गाइसमोन दा नायलांबाय थादों आरोना नोंसोरो नायलांबाय था नाजागोन आरोना मोनसे मोनसे मोननो हागोन आं खुला हानाय लोगोफोर नायलांबाय था आरोना जाबाय गाइसमोन जाबाय देखायबाय आरोना दा नायसिगोन नै
जाबाखै आइयाबो माबा माबि खामानि मावदों नोंहालाय लेखा फरायनाङामोन फरायखांबाय फरायसालियाव थांनो सम जायाखै जाथ'वाखै दा नोंसोर ओंखाम जाखांब्ला माबार न'आव थांनानै दुगैनानै ओंखाम जानानै थांनोसै नों थांग्रो जासिगोन दां ओंखामखौ जों दा खुरनानै जासिगोन दैहुखौ आरो थोरसिखौ हामफेयानो लांफाथोंसै नाङा दानो जाखादो हामफेखौबो आइया सानसुनि ओंखाम संनो लिंहरबाय गावहा हाथायाव थांनांगौनो जागोन दे नोंहासो फरायसालियाव थांनो हाखु दाखु जासिगोन दाइल' दं दाइल' बिदिनो ओंखाम जानोसै हाला दोनदो आदामोनहा ओंखाम गोजाखौनो जादो ओंख्रिबो गैया दे आसोलफोर दा थांगासिनो नायखांनानै ओरैबायदि टेस्ट जाखाबाय गाइसमोन फैनायाथ' फैबाय खुनुरुखुम दाबो नै देलाय ओरै होथेलायनासो लानांदों नै माबायदि मिथिबाय दा उफाय गैया माथो सहैनांगोन न'सिमबो सहैनांगोन नालाय गाइसमोन ओमफ्राय स' लोगोफोर दिनै भिडिअ'आ एसेनोसै आरोना भिडिअ'खौ मोजां मोनबा अके दे